मेकआपा कमप्लिट जाबाय ओमफ्राय गथ'आ खालि मबाइल होदोलै गथ'खौ रथा इ गाइस होनदे खुलुमबाय बिराद भलि माने मोजां नुदों गथ'थ'नो माने दा माबा गेलेनो नागिरदों बेडमिन्टन ओंखायनो बिदि गेलेदों ओमफ्राय लेभेलाव थाबावबाय डाइरेक्ट मबाइल सेरबावबाय दे जाबाय ब्रेकफास्ट टाइम जोंना मेकआपबो कमप्लिट जाखांबाय फिसा ओमफ्रायो जानोसै दे सोदो एथ' फिसा नै जोंना मानसिफ्रा शुट लानो गारि गेलेबायसो थाबाय डाइरेक्टरानो गेलेबायसो थाबाय itu expire हुआ माल जों दंफैयो नामेरिनि बालिगर रिजर्टआव ओमफ्राय जोंना सेकेन्ड डे शुट दिनै लास्ट डे ओमफ्राय जोङो इभिनिंआव बिनिफ्राय थांखासिगोन दाखालि फैदोंमोन मैया हरसे थाबाय दाखालिबो हरसे थाबाय मैया जोबखांबाय सानसे शुट ओमफ्राय दिनै सानसे जाबावगोन एक्ट्रेस मालायनि एक्ट्रेस दा थांनो ओंखारबाय आलदा लकेशनाव लाहैगोन बेनिफ्राय चेक आउट खालायखाबाय ओमफ्रायो आलदा लकेशनाव लाहैनानै तेजपुराव थाहैनोसै दिनै हरसे ओमफ्राय गाबोन फुङाव जोङो न'आव थांसिगोन नै जों फैबाय बेयाव लकेशना बेनो जोंना दाना ओमफ्राय बेयाव लाखांनानै आलदायाव थांबावगोन नामाथाय ओमफ्राय जों जानो नागिरदों नै मोसौबाय फिथाइ न'निफ्राय लाबोखानाय mana ओरै थांगासिनो ओमफ्राय खाथियाव गोखै मा मोजां मोनो भिडिअ खालामनायाव कपिराइट जायो मायो माबा इंलिस गाननानै होयो गाज्रि जायोलै बिदि सैमा बायदि गारनाङा मानसिनाव खोथा दंना थाबसाव हायो आङो बाबा सानो आय बिखौ खोबावबाय सिगां हायासै जेनेबा गाइस आइ बाबु इसाना आंना दिनै सोंगासिनो दङ दा मा उनथिबा नङा बेयावनो स्टार्ट खालामबाय टाउनाव थाङो सुजोबनानै थांगौमोनलै आं थांनो मिथिलायगौमोन लांजायोबा आरोना लांजायोबा थांगोन मनानि मोखां गान्द' प्रमोटिया जोंना ini syuting nama kau nih sila ya di video action dong last tahu be perang sih sebenarnya mana ang kasih aku nih mau langsung lain marga hari ini kayaknya ada last tahu hai ini ang jitu kan dengar kunci ba jitu tangan satu gue salah syuting saya salah video kalau cakap mau sila ya premane untuk salah nih lah GoPro nih stand ang kasih aku itu lain marga nalai kau target ang jitu janismen kau nih ya hai bayar tapi nanti aku nih sih biar aku nanti us mana yang nggak pilih ini dah ya daripada coba aja kau itu moza karena surprise berat moza एकदम ish मैया shoot खौ लानो मोनाखै दिनै जोबगोन होननानै सोर सानो दे shoot आ जोबखाबाय आरोना ओमफ्राय जोंनो खोन्थायाखैमोन ओमफ्राय दासो जोबखांनानैसो पेकआप होननानै बुंबाय जोंहा लाबावगोन साननानै दंमोन oh my god दा जोङो सफैबाय एक्टर मोनाव ओमफ्राय फ्रेस जानोसै एसे फ्रेस जानानै टाउनाव थांसै बेरायनो
Dana Koneskan Pushka, này béo nữa. Mấy này cũng là béo này. Jangan lupa dulu dulu. Kamu jangan tuh pidung nah. Suka kamu jangan. Nana jangan pilih baik. Upligor paharau. Upligor. Gila kamu sih baik. जोङो मोनानायखाय गोजौआव गाखोआसै आरो ओमफ्राय दा जों थांफिनसै ओरैनो बाहेरावनो एसे बेरायबाय आं सिगां फैखांखाबाय फैनाया बेवहाय थेवबाबो दिनै बयजोंबो ज' फैनायखाय हाबनो सानदोंमोन ओमफ्राय दा जोङो थांफिनसै मेन्टलात ना जाय कक्राझार जों ओमफ्राय मेन्टला साइलेमावबो थांनो नागिरदों ओरैनो नायना फैनोसै आरो एना साम फैनायाव बे हिर'नि बिमाखौ खुलुमस्राबोखादों बेयो गालांखानोसै जों थांफिनसै बे हिर'मोनहानाव बेयावनो थागोन दिनै एक्चुअलि बेयाव भिडिअग्राफि एलाउड नङा माने भिडिअ फट' जेबो लानो मोना बे मेन्टेल एसाइलामाव स' दा जोङो थांगासिनो दाना जोङो जानो फाइनेलि दासो फाइनेलि जोङो सानसे शुटिं खालायबाय जेबो जाखायाखै ओमफ्राय दा फैबाय बैयावहाय जानो अकल चावमिन जायो चावमिन जानो अनलि चावमिनल' मोनो बेयाव फास्ट फुडनि नामाव अनलि चावमिन अनलि चावमिन अनलि चाव चलो बामुनी पहाड़ तेजपुर चिकित्सा महाविद्यालय देवी सिंह घाट सेकेंड गेट तेजपुर कलागुरु उद्यान हिस्टोरिकल जायगा माने बेफोरो कल पार्क अग्निगढ़ उद्यान तेजपुर विश्वविद्यालय बेफोरनो आरो नायनोसै जानो गासिबो सफैबाय चावमिना माबायदि गोथाव नों गोथाव मोनदों माखौलाय नङा जों थांबाय थानोसै दा थांनानै दे लगा खुलि फाग्ला बायदि खुलिबाय खुबाय खेवनो होबाबो खेवा दाना
स' दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबनाय जाबाय स' जों थांसै दा बाय आयु दुलुर दुलुर होनाखैब्रा मानो कुकुर होनलाबायनो नायलाय हाबावला जानानै माने बहुत दिगदार जादों नै आं माबा लादों आखायाव दिनैनि ब्लगा एसेनोसै